हेलो लोगोफोर गुड इभिनिं लोगोसे बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आरो आसा खालामो आंनि गासैबो लोगोफोरानो मोजाङै दंजोबो होननानै आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर दिनै हयले जोबोर मेंनाय मोनबाय मानो होनोब्ला जोंनि फरायसालिनिफ्राय जाय फरायसाफ्रा देग्लाय मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन जानो हादोंमोन, स्टार मारिनो हादोंमोन, डिस्टिंसन मारिनो हादोंमोन, बिसोर फरायसाफोरखौ बरायनायनि थाखाय मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। नाथाय बिसोर फरायसाफोरखौ जोङो फरायसालियाव खेनसेयैनो लेंहरनानै जोङो बरायनो खाबु मोनासै, मानो होनोब्ला सम आरो बोथोरा बेबायदि थिनाखै। बिनि थाखायनो जोङो जायफोर फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन जादोंमोन, स्टार लादोंमोन, डिस्टिंसन मारिदोंमोन, बिसोर फरायसाफोरखौ बरायहैनो थाखाय जोङो बिसिनि न'आवनो थांनानै बिसोर फरायसाफोरखौ बरायहैनाय जादों। थिग बिब्दिनो दिनैबो जोङो जोंनि फरायसालिनोनो सबसे हाइस्ट नाम्बार लानानै उथ्रिसार जानो हानाय बिनानाव पुर्निमा बरगयारी गावनि नाजानायजों बियो डिस्टिंसन मारिनो हादों। बेखौ जोङो बिसिनि न'आव थांनानै बेजों लोगोसे बिनि बिमा बिफाखौ जोङो बरायहैनो थांदोंमोन आरो बेजों लोगोसेनो बिसोर गामिनिफ्राय सासे फरायहैनाय दंबावोमोन जोंनि फरायसालियाव, बेबो फंबाय मिथिसार इस्लारि। बिनि न'आवबो थांनानै जोङो बेजों लोगोसे बिनि बिमा बिफा बेखौबो बरायहैनाय जादों। बियो स्टार मारिनो हायासै, थेवब्लाबो बियो फार्स्ट डिभिजन जानो हादों। बिब्दिनो जोङो दिनैहाय बिसोर सानै फरायसाफोरखौ जोङो जोंनि फरायसालिनिफ्राय जों मास्टार स्टाफा थांनानै बिसोर सानै फरायसाफोरखौ बरायहैदोंमोन। बिब्दिनो गाबोननि समफोराव आरो उननि समफोराव बिब्दिनो गुबुन गुबुन फरायसाफोर जाय फार्स्ट डिभिजन जादों, जाय स्टार मारिनो हादों, जाय डिस्टिंसन मारिदों, बिसोर फरायसाफोरखौबो जोङो गासैखौबो बरायहैजोबगोन। नाथाय सानसेयावनो गासैखौबो जोङो बेबायदि बरायजोबनो हाया। बिनि थाखायनो जोङो सम लायै सम सानसेयाव सानै सानै बेबायदि बरायहैनाय जादों। नायनानै लानो हागोन बिनानाव पुर्निमा बरगयारी, बियो गावनि नाजानायजों एकदम गोसो होना फरायनायजों गावनि नाजानायजों बियो डिस्टिंसन मारिनो हादों। बिनि मार्कशिट नाम्बारखौ नायनो हागोन आरो बिनानाव पुर्निमाखौबो सिनायनानै लानो हागोन। बेनो आरो नैबे फंबाय मिथिसार इस्लारि, बेबो गावनि नाजानायजों फार्स्ट डिभिजन जानो हादों। फंबायखौबो सिनायनानै लानो हागोन। एसेनोसै लोगोफोर, बिसोर फंबाय आरो बिनानाव बिसोर सानैखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गोजोननाय होयो, जाहाथे बिसोरो फिउचाराव गावसिनि जे लानाय थांखि दङ बे थांखिया मोगथाङाव जाफुंथों होननानै आङो आसा खालामनाय थाबाय। एसेनोसै लोगोफोर, बाय बाय।